ini mana cak? Pindah di mana? Boleh ada. Bisa boleh. Terus kenapa? Nih. Salah. Ya, duduk ya. Uniform. Ya. Ini side ni kuma tunangin tu dah ni. Acha kan. Ya. The uniform पे डरना हाय भाई तुम्हारे ये हाँ भाई हाय भाई दे बोला हाय uniform ने क्या बोला क्या खबर की बोला ना खबर फाले आसे अपना किन्हें का खबर थैंक यू मेरी एल्बिस्ट में आने के लिए अनुपम अनुपम ने क्या बोला फाल फाल बोला sunset starlight dan unmena thank you अनुपम और अपनार बोला और तो बंगाईगांव संजीवन संजीदा मा ओंख्रि जानाय होनदों आरोना ओंख्रिया दालि आरोना कमेन्ट संजय कमेन्ट बोला Hello लोगोफोर अबाव थांदोंलै लोगोफोर संजिदा बारा संजिदा मानखौ बारा मिनिट नङा दुखु जायो नंगौ नामा
बेनाव अके जि होनदों ना ओमफ्राय मा होनदों दा बबे रायजोमोनलाय बबे रायजोनिमोन लाय जायगा हेलो लोगोफोर हेलो फ्रेंड्स कहा गया सब के सब संजिदा मा होनदों जोंहा कमेन्ट होनदों आरोना ओमफ्राय संजिदा मा होनदों मा खबर दासान्दि होनदों आरोना दासान्दि खबरा बिदिनोसै आरो जोंहा दुंग्रा फैदों आरोना हेलौ हेलौ बुंदों आरोना हेलौ दुंग्रा माबोरै खबरा थेंक इउ आंनि लिसुना फैनायनि थाखाय ओमफ्राय संजिदा मा होनदों जेरावबो बेरायाखै नामालै बाजै आब' जेरावबो बेरायाखैलै बेरायनाय जायाखै ओमफ्राय संजिदा माथो गल गल जाखो जालायबाय नामा है गल गल जाग्रायाथ' दंखायोना थांबायबो नामालै दुंग्रायालाय दुंग्रा दैमारियालाय हेलौ हेलौल' होननानै थांखो ना माखोबा दिनै नुवाखै संजिदा मा होनदों बाजैया मोसानो बाजैया मोसानो रोङोना रोङा जाखो होनदों ना मोसानो रोङा आङो रोङोना संजिदा मा होनदों मोसाना नुफेराखै आङो नोंखौ होनदों ना मोसानाय ओमफ्राय जोङो जिउसफोर दं आरो मेसेज डिलीट कर दिया आके अरे जिउस ऑफिशियल ना मैसेज को क्यों डिलीट कर दिया भाई मैसेज को मानो दानखो ओमफ्राय जाय के आर बिया मा होनदों जोंहा 6 लाइन दानदों ना थेंक इउ के आर बि ओमफ्राय जियासा मा होनखो बबेनि जाखो नों होनदों आरोना आदसा आङो बङाइगावनि आरोना नों बबेनिमोन थेंक इउ भेरि माच आंनि लिसुना फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा के आर बिया मा होनदों नायगौमोन आं नोंनि के आर बिया अन होनदों ओमफ्राय बेलारोमा हाय होनदों ना हाय बेलारोम मा खबर ओमफ्राय के आर बिया मा होनदों मा मोजां खोनायाखै भइसखौ होनदों ना अ नंगौना मानो मोजां खोनायाखैबा ओमफ्राय जोंहा मिस्टार फैदों आरो मा खबर बाजै दिनैसो नुथारबाय नोंखौ बाजै होनदों ना अ दिनैसो नुबाय आरो ना थेंक इउ मिस्टार आंनि लिसुना फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा आर्मि फैदों हाय ओमफ्राय आर्मिया माने उइल इउ बि माइ फ्रेन्ड बोला ओमफ्राय जोंहा जियासा मा होनदों मय बर' बुजि नापाय कि
koi ase bola acha boro buji napai na izi asa by care nayaबो खामाथो मिनिनायाबो स्टिल खामाथो हा होनदों ना ओमफ्राय जा जहन आपनि हर हय कट हय बोला ना मय बङाइगाव ओमफ्राय जा जियास के होनदों मोजाया औ बर' बुजि नापाय मया अकमिया को बर' बुजि नापाय बोला अकमिया चा अकमिया कबा लागे आरो ना बर' बुजि नापाय माने ओमफ्राय बेलर मामा देजा मा ओंख्रि जानाय आब' होनदो ओइ ओंख्रिया आगै माबा ओमफ्राय जा केयारबिया मा होनदों मोजांसो खोनायै बुंदों आं नोंनि भइसखौ आदसा मोजांसो खोनायो थांग्ला दिमा জিয়া এতিয়াও বুজি পোৱা নাই নেকি অসমীয়া কলিয়ে বুজি পায় না হিন্দীও বুজি নাপায় নেকি আপুনি ओमफ्राय केयारबिया गल गल दाना गलाथ' खारखायाना केयारबिया मोनदो जाना एसे दोरद ना जिरायलाय होनदों आरोना माने आं बिदि बेलेग जायगायावसो जबायना दोरदआवलाय ओमफ्राय ओमफ्राय केयारबिया खुलाला नुदों नामा बोरैबा बिदि गल गल बा आदसा बेनो जायासै खोमा ने दायो गला ओमफ्राय जायासै आरोना गिदिंबाव मा गिदिंबाव जाबाय नामा अरजित सिंह हेलो क्यूब जी बोला हेलो अरजित सिंह हाय कैसे हो अरजित सिंह थैंक यू मेरे तीसरे में आने के लिए ओमफ्राय जा केयारबिया मा होनगोन आङो नोंनि बुंनायखौ बुजियासै आं नोंनि बुंनायखौ बुजियासै नामा नों आं नोंनि बुंनायखौ बुजियासै नामा ओमफ्राय अरजित सिंहा थेंक इउ जी बोला केयारबिया आब' बादाव
मैं अच्छा आरजी अरिजीत ने क्या बोला आप बताओ बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो अरिजीत सिंह लाइक नहीं किया तो लाइक करो अरिजीत सिंह क्या कर रही हो अभी परिया जोंहा परि फैदों थैंक यू परि हेलो फ्रेंड मा खबर होनदों ना खबरा मोजां साब आरोना परि नोंनिया माबोरै दं लोगो मोनलाया एसे गोबाव जाबायमोनहाय परि नोंजों ना ओमफ्राय जोंहा केआरबिया हा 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 हास्राय अरिजीत सिंह आपकी शादी हो गई क्या बोला मेरा शादी हो गई है अरिजीत सिंह ओमफ्राय केआरबी ने ऑन बोला केआरबी ऑन केआरबी कमेंट बोला ऑन बोला अरिजीत सिंह ठीक है जी कर दिया बोला थैंक यू वेरी मच अरिजीत सिंह ओमफ्राय दा केआरबी ऑन अरिजीत सिंह ने आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगांव से हूँ अरिजीत सिंह ओमफ्राय केआरबी उन दे लोगोफोर जल्दी फैदो दसे आरोना दसे रायलायनो आरोना परिया हेलो फ्रेंड मेरे साथ भी ज्वाइन करो प्लीज बोला परी ने ज्वाइन होने के लिए बोला अगर किसी ने परी से ज्वाइन होना है तो हो सकती है नागिरखाबाय देखो से नोंनावहाय बियार दादा फंनोसै सोमोन्दो मा apa दासो समायना नुथारदों माथो होनदों आरोना अर्जिता मानखो मैं आपको लाइक करता हूँ आपसे ब्लू प्यार कर बहुत अच्छा सॉरी बहुत प्यार करता है बोला ओके थैंक यू अरिजीत सिंह ओमफ्राय जा केआरबिया दिंगा हेलो दिंगा हाय बाजै होनदों हाय आगैसना माबोरै खबरफ्रा ओमफ्राय केआरबिया जोंहा मोनदों दिंगाया लाइक दान बाजै होनबा थेंक इउ दिंगा केआरबि दिंगा मा होनो गुड इभिनिं बाजै होनदों गुड इभिनिं दिंगा केआरबि दिंगाया मा होनदों अखा ओके बाजै होनदों ना I love you जी बोला I love you to अरिजीत सिंह ओमफ्राय दिंगाया मा होनदों जोंहा मोजां बाजै होनदों ना दे मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय परिया दुखु जादों नामा आदसा दिंगाखौ दिंगा होनदों आरो जा परिया नै गाबहरदों आरोना ओमफ्राय जा अरिजीत सिंहा आई मिस इउ जी बोला सेम टू इउ अरिजीत सिंह ओमफ्राय गियानिया 9 लाइक दान बोला सरि थेंक इउ ओमफ्राय दिंगाया मा होनदों जोंहा परि बाजै जि होनदों आरोना ओमफ्राय गियानि अन दिंगाया मा होनदों जोंहा अके परि बोला गियानिया दिंगा मा गाबोल आदै गाबलै आदै ओमफ्राय जोंहा अरिजीत सिंहा मा होनदों लाभ पे किस दो बोला लाभ पे किस दो बोला कैसे देता है मुझे देना नहीं आती अरिजीत जायगानिया मा खबर आबै होनदों आबै मा खबर आबै दाना परिया जोंहा सना दिंगा फाग्ला सना दिंगा फाग्ला होनदों आरोना नै ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो आदै थेंक इउ गियानि होनदों आरोना ओमफ्राय गियानिया लाभ इउनि उराय होबाय आं होनदों आरोना अरिजीतआ लाभ पे बोला आदसा लाभ पे आरोना ओमफ्राय अरिजीत सिंहा लाभ मी किस करो बोला ओमफ्राय दिंगा मा होनदों जोंहा परि बाजै होनदों आरोना
ओमफ्राय आर्जिथिं हटसे बोला ज्ञानी ऑन परिया रो रहा है परिया कापते ने ज्ञानी डिंगा ओके बोला ओमफ्राय बिकि फैदो आरोना हेलौ आब' होनदों हेलौ बिकि आगै मा खबर ओमफ्राय ज्ञानी ऑन ओमफ्राय अर्जित ओके जी मत करो मैं जा रही हूँ बोला क्यों जा रही हूँ माथो ब्लु होबाय गिया माबा परि ओमफ्राय गियाननि ओइयाव फिसालाखौ माबानानै खालामफ्रांदों बिकिया मा होनदों आब' खोनायाखैहाय आङो होनदों आदसा लाफ्रांदो बैयाव फिसालाखौ माबाजों नायनो थांनो नागिरनायाव ओमफ्राय आंखौ सोंदोंमोन नामा ना बहानि होननानै आङो बङाइगावनि ओमफ्रायो दिंगाया अन होनदों आरोना गियानि खोनायासै होनदों आरोना दासो ओमफ्राय जेबो खोनायासै फ्रेन्ड होनदों आरोना ओइयाव थुना लाफ्रांदोंलै मिउटआवनो ओमफ्राय जा रबि फैदो नै क्या हाल है जी बोला हाल अच्छी है आप कैसे हो बोलो रवि थैंक यू वेरी मच मेरे रेस्टोरेंट में आने के लिए कहाँ से हो जी बोला जी मैं बङाइगाव से हूँ गियानिया दासो खोनाबाय होनदों गियानिया दासो जादों होनदों परिया मा होनदों गियानिया सनजिबसो सनजिब फाग्लाया होनदों आरोना बिकिया मा होनखो खोनाबाय आब' होनदों आरोना खोनाबायना आगै मोदेल ओमफ्राय गियानिया मा होनदों परि आङो पाग्ला पाग्ला आरो आहा होनबाय ओमफ्राय जों राबिया मा होनदों हम जम्मू कश्मीर से है बोला अच्छा आप जम्मू कश्मीर से है ना कैसे हो खबर हाल चाल कैसा है आपका ओमफ्राय जा परिया दे जयेन खालाम गियानि पाग्ला हा बोला जयेन जानो गियानि ओमफ्राय गियानि परि पाग्ला नामा होनदों आरोना गियानिया परि ब्लु गैया बिना हो
फोबाय डेडिया ब्लु डेडिया गियानि कबि परिया मा होनखो मानोथो गोदान नेम लाना फैनांगौ दे हा हा होनदो आरोना ओमफ्राय गियानिया परि आङो मोनसे मोजांसो थ' होनदों मानसि मोजांसोथ' होनदों आरोना परि नै ओमफ्राय जों बिकिया मा खबर आब' होनदों खबरा मोजां आगै ओमफ्राय नोंनिया माबोरै खबरफोरा ओमफ्राय जायगियाना परि बे आंनि फुराना चेनेल खामोन होनदों आरोना फुराना चेनेल खामोन होनदों आरोना दा दिंगाया दिनै थांबायबो नामालै दानो आरो गाइस सोर सोर लाइक होआखै लाइक होदो लोगोफोर अननानै कन लाइकनि होदिया लाइक करो प्लिज लाइक होदोब्रा लोगोफोर सोर सोर होआखैमोन होनो बावनायफोरा होदो आंनि जादों नामा ओमफ्राय जाफोर परिया मा होनदों परि बे आंनि फुराना सरि परिया मा होनदों नोंहाय मानोथो खिथायाखै आंनो हा फाग्ला गथ' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गियानिया मा होनदों परि साबधान 2:30 खालामबाय होनदों आरोना आं होनदों आरो 2:30 खालामबाय परि नोंनिखौ गियानिया ओमफ्राय बिकिया मा होनदों बाय बाय लाथ'नोसै दे आब' होनदों आरोना आइ आगै दानो दे सना दे बाय बाय ओमफ्राय जोंहा गियानिया परि आंखौ गथ'सो बुंबाय नों लाना खारजागोन आंजों हा हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नब कुमार ना हेलो बोला हेलो थैंक यू मेरी एलविस्ट्री में आने के लिए नब आंनि एलविस्ट्री फैनायनि थाखाय थैंक यू वेरी माच नब चेनेलाव गोदानबा जयेन जादो परिया मा होनदों थेंक इउ आगै सना गियानि होनदों ना गियानिया परि खि जानायसो नों होनदों परि खि जानायसो नों हा हा होनदों ना ओमफ्राय जोंहा गियानिया मा होनदों परि आदा बुं आं आगै बुंबा लाजियो आं हा हा होनदों ना परिया हा हा दे जायो लाजायो सनजित मावजि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गियाना मा होनदों परि आंहा 35 इयार्स जाबायथ' आं होनबाय नोंखौसो बुंलाबायनानै लाखो नामाखैसै ओमफ्राय जोंहा नब मा होनदों बर'जों बर' मा हिन्दी नांगौ जाखो होनबाय आरोना ओमफ्राय परिया मा होनखो खिखौलाय नोंबो जायो होनदों आरोना परिया जा नब लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय मा होनखो गियानिया परि नोङो बांसिन जायो होनदों ओमफ्राय रिदिं फैदों नै रिदिं बुक आरो हेल' वेर आर इउ फ्रम साउथ केरेला होनदों खोमालै रिदिं बुक हेल' वेर आर इउ फ्रम रीडिंग थैंक यू वेरी मच मेरी एलविस्ट्री में आने के लिए फ्रॉम बङाइगाव आसाम है ओमफ्राय गियानिया मा होनदों परि नोङो बहानि मोनलाय होनदों आरोना परि नोंखौ सोंदों नै बहानि मोननो ओमफ्राय जा रिदिं बुकआ अर जापानिस आदसा ओमफ्राय रिदिं बुकआ मांगौ अर चेन्नाइस ओमफ्राय परिया मा होनखो दासो 35 लं 40 जाबायहाय मा होनदों ना ओमफ्राय गियानिया मा होनदों परि हायथु गायदे हा हा होनबाय रिदिं बुकआ
or de da reading bukan nobo amangka bunga bunga goying na bunga bungai goying na bungai goying na दा ना सोंनाय जादों आरो ना नब ना ओमफ्राय रिडिंआ or is pitched और फिटिनम रीडिंग में क्या क्या लिख रहा है ज्ञानी मन का परी नंगा पूरी खानाय पूरी खानाय खासो हाहा दरना ज्ञानी मन का परी मैसोसो नों हाहा परिया मा होनखो हाहा गियानि फाग्ला होनदों गियानिया जै मैसो हारिनि हिनजावनि जै परि मैसो हाहा होनबाय परिया आगै सना बुरिबायथ' आरोहाय फाग्ला गथ' होनदों गियानिया मा होनखो परि माथो नोंहा हाथाय गबायनो हाहा होनबाय ओमफ्राय गियानिया मा होनखो परि हाथाय गनायसो नों हाहा ओमफ्राय गियानिया मा होनदों परि होनदों आरोना परि ओमफ्राय जोंहा नब'आ मा लिरदों ओइ बङाइगाव होनदों आरोना ओइ बङाइगाव होनदों ओमफ्राय गियानिया हाहा होनबाय गियानि ओमफ्राय गियानिया परि खारबाय नामा खि जाग्राया होनदों आरोना गियानिया परि खारबाय नामा होनदों परिया मा होनखो हाहा गियानि गथ' होनदों ओमफ्राय गियानिया मा होनखो परि हाग्रानि मैसोसो नों हाथाय गोनां हा ओमफ्राय गियानिया मा होनखो परि बेदर जानो हाला नों हा आरो गियानिया परि अमा आथिं अख्रुबग्रासो नामा नों होनदों गियानिया मा होनखो परि बोला ज्ञानी बीके मेरा नाम लिख रहा है नब'आ मा बुजिथाराब्रा होनदों आरोना बुजिथाराखै आरो आङो बुजियासैथ' आरो ओमफ्राय नोङो आं सोंदों जे नोङो बङाइगावनि नामा आङो बङाइगावआव थायो आरोना थांखोलै आङो बङाइगावआव थायो आरो नब' ओमफ्राय आंनि गामिया जाहैबाय पानबारि नोंलाय अबेनिमोन नब' ओमफ्राय गियानिया मा होनखो परि बहा खारखो होनदों ना ओमफ्राय गियानिया सोर दङ कमेन्ट खालामदो इप्रियं ओमफ्राय परिया मा होनखो लाबोलाय बेदर बेसे हायो नों होनोसो हाखानाय नङा डेन्जार जाखायो आं गियानिया हेलौ एभ्रि फ्रेन्ड्स ओमफ्राय आयौ आखायाबो ओमफ्राय परिया मा होनदों मानसि फैदों नालाय होनदों आरोना गियानिया मा होनखो परि साला माथो मोसासो परि आयु माथो मोसासो नामा होनदो गियानिया परि होनबाय नब'आ मा होनखो बाक्सा पानबारि ना क'क्राझार पानबारि होनदों आरोना बिजनि पानबारि ओमफ्राय गियानिया मा होनदों परि सैमा आथिं नामा हाहा होनबाय ओमफ्राय जोंहा परिया फाग्ला जागोनबो
आंजों खारदोसो नों होनदों आरोना ओमफ्राय गियानिया बिके ओंखामा एसे बुरजा रानखोसो नुबाय आं होनदों हा होनदों आङो हामखादों आरोना दाख्लै आङो 34सो गाननांनाय जादोंमोन आरोना दायो 32आनो डेडरेड जाहैबावदो आरो ओमफ्राय परिया मा होनखो नोंलाय गियानिया मोसौ सिखाव हा होनदों गियानिया परिया हागोन नों जानो हा होनबाय ओमफ्राय नबुआ अके होनदों ओमफ्राय गियानि परि नों मोसौ खावालै माबायना होबा टाइमाव बहा ओइ बबेनिफ्राय थांखो दे नाबा आदा सापर्ट खालाम गियानिया परि मोसौ गियानिया मा होनदों बिके ओंखाम आदसा परिया नब आदा सापर्ट खालामदों आंखौबो होनदों आरोना ओमफ्राय गियानिया परि नब हामोन ओमफ्राय जा बिटिवाया हाबा जानायबाबो लाना खारनोसो गोसो जाबाय आं नोंखौ होनबाय आरोना नोंगौ ना ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो सनाफोर ओमफ्राय जा गियाना मा होनदों परि नब गन्थं नाब्ला गन्थं ले हा होनदों ओमफ्राय परिया मा होनखो मा खाव दाखालि अनला माहाजोननिखौ खावना बुजानायालाय गियानि फाग्ला हा होनदों आरोना ओमफ्राय गियानिया मा गल नायखो होनदों ना माने परिया मा होनखो गावहासो मालाय जा गोलावखा फाग्लानिया हा होनदों आरोना गियानिया परि मैसो ओमफ्राय परिया गाबबाय गियानि होननानै ओमफ्राय जोंहा गियानिया परि मा गोलाव जाखो होनदों ना बिटिवाया मा होनदों जोंहा खनसे खुदुमना होलां ना मा होनखो बिटिवाया ओमफ्राय जोंहा गियानिया परि होनदों आरोना ओमफ्राय परिया नै गाबबाय नामासै गियानि ओमफ्राय गियानि बिटिवाइ बिकेया आंनिसो नोजोर दा हो हा होनदों आरोना ओमफ्राय गियानिया मा होनखो परि खिबु सिथिसो नों हा हो Riya and hi Abu like dan by thank you आगै thank you so much like होनायनि थाखाय आरो आंनि गोसोना फैनायनि थाखाय आरोना जा भिडिअ'आ मा होनदों आङो लाना खारबा फैगोना फैया नों होनदों ना थांजायो ओमफ्रायो परिया मा होनखो गन्थङा गोलावथार मालाय गियानि नोंनिया आंनो ससे हर गियानि फाग्ला हा होनदों ना ओमफ्राय गियानिया परि मा
गाबखो ब्रा मानसि दुखु जाखोना हौवाया गदाय नांगौ नोंनो हा होनदोंना हौवा गदाय नांगौ नोंनो हा परिया नोंखौ फाग्ला गियानि आरोना ओमफ्राय दोननानै ओमफ्राय भिडिअ'आ मा होनदों आथिंनिफ्राय खर'सिम अनगोन लां नोंखौ होनबाय नंगौना मोजां रियाया मा होनखो हाय परि होनदों आरोना ओमफ्राय आरोना एन दंना ओमफ्राय गियानिया मा होनखो परिनि जै होनबाय आरोना ओमफ्राय परिया नोंखौनो नांगौ आंनो गियानि हाथरबाय आरोना परि नोंखौ रियान दा रायज्लायहरदोंमोन आरोना हाय होनहरदों ओमफ्राय भिडिअ'आ जा मा होनदों आङो थांथ'बाय दे सना होनबाय आरोना दानो दे ओमफ्राय जायगायानो मा होनदों परि आंखौ परि आंखौ बायनोबा अनलि 2 लाख होनबाय आरोना ओमफ्राय परिया हाय होनदों आरोना माबाया नोंखौ रियानस्रा नोंखौ हाय परि होनदोंमोन परि ओमफ्राय परिया बोला हाय होनबाय परिया ओमफ्राय परिया आङो बाया नोंहा आं बाया नाङा रावखौबो होनदों परिया खोमसि नुदोंहाय मा गियानिया जा मा होनदों परि लबिया मैसोआ होनदों आरोना ओमफ्राय परिया आंनानो बोराया बेसे अनो बेबायदि अननायाव आं बहा मोनबावनो आगै सना गियानि होनदोंना बेबायदि अननायखौ बहा मोनबावनो होनदों मालाय अनसोगारोनो परिया मा होनदों गियाबाल मानो गिनो मोसौ सिखाव हा होनबाय गियानिया परि होनदों हा सुइटा जाबाय नामा गियानिया परि माबोरै सिखारखो नोङो माबोरै सिखारखो जि नांगौ परिया माने जि नंगौ जि नांगौ होजोबखायो नोंखौ होनो हायानो होनो हानाय नंखायाबा बेखायनो नाङाबा होनदों आरोना बिके ओमफ्राय गियानि मा होनदों बिके नोंखौ
साउथनि एक्ट्रेससो नुबाय आं बाय नंगौ नामा आं सिनायबाय दे ओमफ्राय गियानि मा होनो परि माथो नों बुजाबाय थायोनो होनबाय आरोना परिया बाब ओमफ्राय परिया मा होनगोन बाबुआ मा खालामदों फ्रेन्ड फिसालाया होनदों फिसालाया उन्दुनायानो एसेल' उन्दुबाय नै ओमफ्राय सिखारनानै गेलेलायबाय खोमा इनै परि आच्छा परि आंहा दंखायो नै हाहा होनदोंना गियानिया ओमफ्रायो गियानि सयजायाखै आङो र' नै हा बुंनो रायलायनो थाङा आरो बुंनो होनथोना थाङा आरो बुंनो ओमफ्राय गियानिया बिकिया आं बायदि अनग्रा मोना बे रावखौबो आंसो फुल सापर्ट मार पार्टियाव 2 नाम्बार सापर्टसो होनबायाना ओमफ्राय परिया दे नोंहासो मालाय मोजां दे गियानि फाग्ला आङो